खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ'आव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। ओमफ्राय लोगोफोर नै माने आं बिराद गोबावनि गोदोनि फुराना मेम'रि मोन्दोंमोन आरो बेखौ नायनायाव नै बे भिडिअ'खौ मोन्दों आरो ना, आं बेखायनो होबाय। माबेनि भिडिअ'मोन मानिमोन आं जेबो मिथिया, मालायबा मालानिमोन आरोना। मासे मानै माथाम माब्रै, ओइथिं माथाम माब्रै सयथा सातथा आठथा नयथा दसथा 11था, आं 11था नुबाय आरोना, 11था। ओमफ्राय फैबावगौ नै 12था, बैथिं खिथुथिं मासे दङ 13था, ओमफ्राय नै 14था 15था, बैथिं 16था, 16था नुबाय आरोना लोगोफोर, 16था ना 15था जायखिजाया। ओमफ्राय नैबे साहा बागानमोन खोमा आरोना, बेबा ओरै सोनाबथिंजाय जानांगौ, नङाबा सानजाथिंजाय जागोन आरोना। जोंनि बे साइडआवथ' साहा बागानानो गैया नालाय, बङाइगावआव एसे दं बबेथिंबा। नै 16था मासे फैबावबाय दे, 16, 17, 18था जाबाय नै, 18था मोनबाय। मालाय बेरायफैदोंमोन, जाफैदोंमोन लोगोफोर, आं ओरैनो मोननायखाय होसाबलायबाय आरोना। कपिराइटसो फैजागोन ना मागोन, गणपति बाप्पा दे। ओमफ्राय नै गोदोनि फटक मोन्दों आरो बिमा फिसा